खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलाव बरायबाय गिबि गिबियावनो जोङो मेट्रिकुलेशन एग्जामाव पास खालामनो हानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि नोंथांमोननिसिम आंनि चेनेलनिफ्राय हाजासे गोजोन हामलायनाय बावहरबाय दिनैनि जोङो एपिसोडआव जोङो कलाइगाव हालामाव थानाय गासै गंबा गोजौ फरायसालिनि गासै गंबा बर' बिजोंनि गोजौ फरायसालिनि मेट्रिकुलेशन रिजाल्ट बेनि फिथाइया माबायदि जोङो नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों जोङो थांनाय बोसोराव मोनसे भिडिअ जोङो शेयार खालामदोंमोन आरो बे भिडिअ गोबां भाइरेल जानायजों लोगोसे बे भिडिअखौ गोबां मानसियानो लाइक खालामदोंमोन बेनि थाखायनो जोङो देग्लायबो बेनि सायाव जोङो मेट्रिकुलेशन एग्जामनि फिथाइनि सायाव बे भिडिअखौ जोङो बानायनो नागिरदों आरोबाव जोङो 2018 मायथाइ आरो 2019 मायथाइ बे बोसोरनैयावहाय मेट्रिकुलेशन फिथाइया माबायदि जाखो बेसेबां इमप्रुभमेन्ट जाखो बेसेबां जोङो बेक जानानै थाबाय बेनि सायाव जोङो एसे कम्पेयार खालामनो नाजागोन नोंथांमोना जाहाथे जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायो आरो लोगोसे जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनो अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम नायगोदान नोंथांमोनखौ जोङो खावलायनो लुबैगोन नोंथांमोना जाहाथे जोंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लायो आरो लोगोसे बेनि खाथियाव थानाय बेल आइकनखौबो जाहाथे थुनानै लायो नाउ लेट्स स्टार्ट द भिडिअ वेलकाम बैक गाइस गिबि गिबियावनो जोङो सानज्रां गोजौ फरायसालिनि रिजाल्टखौ होनो नागिरदों टोटल एपियार्ड 25 स्टुडेन्ट्स बेनिनो फार्स्ट डिभिजन मोननो हादों सानै सेकेन्ड डिभिजन टोटल 12 थार्ड डिभिजन टोटल 8 स्टुडेन्ट्स एन्ड टोटल पास्ट 22 स्टुडेन्ट्स आरो बेनि गेजेरावनो फेल जादों साथाम सो पास पार्सेन्टेज 88% नेक्स्ट चेंगापाथार हाई स्कुल टोटल एपियार्ड 16 स्टुडेन्ट्स बेनि गेजेरावनो फार्स्ट डिभिजन मोननो हादों साथाम सेकेन्ड डिभिजन साब्रै थार्ड डिभिजन सासे एन्ड सो टोटल पास सादाइन आरो फेल जादों सादाइन सो पास पार्सेन्टेज 50% नेक्स्ट भुयांखात हाई स्कुल भुयांखात हाई स्कुलाव टोटल एपियार्ड जादोंमोन साजि बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन मोननो हादों सासे एन्ड थार्ड डिभिजन मोननो हादों साबा टोटल पास 8 स्टुडेन्ट्स फेल जादों सानै सो पास पार्सेन्टेज 80% नेक्स्ट चेंगापारा हाई स्कुल बेवहाय टोटल एपियार्ड जादोंमोन साजि स्टुडेन्ट्स बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन नील सेकेन्ड डिभिजन सासे थार्ड डिभिजन सानै सो टोटल पास साथामल' फेल टोटल 7 स्टुडेन्ट्स सो पास पार्सेन्टेज अनलि 30% बालिपारा कृषक मुक्ति हाई स्कुल बेवहाय टोटल एपियार्ड जादोंमोन 20 स्टुडेन्ट्स बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन नील सेकेन्ड डिभिजन अनलि 1 एन्ड थार्ड डिभिजन अनलि 2 सो टोटल पास अनलि 3 फेल जादों 17 फरायसा सो पास पार्सेन्टेज अनलि 15% दायो जोङो 2018 मायथाइजों जोङो जुदि कम्पेयार खालामनानै नायो सानज्रां गोजौ फरायसालियाव थांनाय बोसोराव टोटल एपियार्ड जादोंमोन 42 स्टुडेन्ट्स बेनि गेजेराव पास जादोंमोन अनलि 15 स्टुडेन्ट्स बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन 7 मोनदोंमोन सो टोटल पार्सेन्टेजमोन 35.71% देग्लायनि पार्सेन्टआ जाबाय 88% सो नेक्स्ट 2018आव चेंगापाथार हाई स्कुलावहाय टोटल एपियार्ड जादोंमोन 11 फरायसा फरायसुलि बेनि गेजेराव पास जादोंमोन अनलि 4 स्टुडेन्ट्स फार्स्ट डिभिजन सासेल' स्टुडेन्ट्सआ मोननो हादोंमोन आरो पास पार्सेन्टेजआ 36.36% आरो देग्लायनिजों जुदि कम्पेयार खालामनानै नायो देग्लायनिया जाबाय 50% सो जथेस्थ इमप्रुभ जादों होननानै जों बुंनो हायो बेनि उनाव नेक्स्ट जोङो भुयांखात गोजौ फरायसालिनि जुदि थांनाय बोसोरनिखौ जोङो नायो थांनाय बोसोराव टोटल एपियार्ड जादोंमोन 15 स्टुडेन्ट्स बेनि गेजेराव पास जादोंमन 4ल' आरो फार्स्ट डिभिजन नीलमोन सो पास पार्सेन्टेजमोन 26.67% नाथाय बे बारावहाय 10 स्टुडेन्ट्सआ एपियार्ड जादोंमोन बेनि गेजेराव फार्स्ट डिभिजन सानै फार्स्ट डिभिजन बेनिफ्राय सेकेन्ड डिभिजन खासे थार्ड डिभिजन साबा टोटल पास पार्सेन्टेज 80% सो जथेस्थखिना इमप्रुभ जादों होननानै जोङो बुंनो हायो बेनि उनाव नेक्स्ट जोङो चेंगापारा गोजौ फरायसालिनिखौ नायोब्ला 2018 मायथाइयाव 12 स्टुडेन्ट्सआ एपियार जादोंमोन बेनि गेजेराव पास जादोंमोन साबा फार्स्ट डिभिजन नीलमोन पास पार्सेन्टेज 41.67 मोन देग्लायनिया जाबाय चेंगापारा गोजौ फरायसालिनिया अनलि 30% बेबाराव एसे चेंगापारा गोजौ फरायसालिनिया एसे रिजाल्टआ गाज्रि जादों थांनाय बोसोरनिया 41.67% मोन खिन्थु बे बोसोरनिया देग्लायनिया जाबाय 30% अनलि 30% सो लास्ट जोङो बालिपारा कृषक मुक्तिनि जोङो
2018 मायथाइनि रिजाल्टखौ नायोब्ला टटेल एपियार जादोंमोन 18 स्टुडेन्टस बेनि गेजेराव पास जादोंमोन सासेल' only one स्टुडेन्टस थांनाय बोसोराव पास जादोंमोन फार्स्ट डिभिजन निलमोन आरो पास पार्सेन्टेज 5.56%मोन बालिपारा कृषक मुक्ति हाई स्कुलनिया देग्लायनिया टटेल 20 स्टुडेन्टस एपियार जादोंमोन बे बोसोरावबो फार्स्ट डिभिजन निल आरो पास पार्सेन्टेज only 15%. So थांनाय बोसोर आरो देग्लायनि जों मेट्रिकुलेशन एग्जामनि जोंनि कलाइगाव हालामाव थानाय बे गंबा गोजौ फरायसालि बर' बिजोंनि फरायसालि बेनि रिजाल्टआ माबायदि जोङो बेखौ नोंथांमोननि खाथियाव 9 आरो 2019 मायथाइनि फिथाइखौ जोङो कम्पेयार खालामनानै दिन्थिबाय नोंथांमोना बेवहाय जुदि माबाफोर बुंनो सानो नोंथांमोननि जुदि माबाफोर बेवहाय मिथिनो गोनां थायो नोंथांमोना जाहाथे कमेन्ट होनानै जाहाथे कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना गावनि गोसोनि साननायखौ फोरमायो बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायबाय आरो लोगोसे जोङो बे गोजौ फरायसालिफोरनि रिजाल्टखौ जोङो इमप्रुभ खालामनो थाखाय माबाफोर जुदि नोंथांमोना स्टेप साननानै मोन्दों बेखौ जाहाथे नोंथांमोना जोंजों शेयार खालामो जोंनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै जाहाथे नोंथांमोना बेखौ लिरनानै जोंनो फोरमायो आरो जुदि माबाफोर गोरोन्थि जादों आसि थुनानै जाहाथे नोंथांमोना दिन्थिनानै होयो बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायनानै फिन खनसेबाव मेट्रिकुलेशन एग्जामावहाय पास जानाय साफ्रोमबो फरायसालि नोंथांमोननिसिम हाजासे गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय लोगोसे गोजोन हामलायनाय बावहरनानै दिनैनि एपिसडखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों